खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो आसामाव गोबां गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरनि फारसे गोख्रों नोजोर लाखिबोदों। बेबादिनो बिटिसिजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव थानाय इउनिसेक्स सेलुनफोराव गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरखौ आयेननि गेजेरजों पुलिस बिफाना एरेस्ट खालामदों आरो आयेन बादियै साजा होबोदों। बेबादिनो आरोबाव थांनाय हर गेजेराव जानाय अपारेशनाव जरहाट पुलिसा जरहाटनि बायपासनि साखाथियाव थानाय गंसे हटेलाव सोलिनाय सेक्स रेकेटखौ हमनो हादों, जेराव 15 सन्देह गोनां देहा फालांगिरियाव लोब्बा गोनां सुबुंफोरखौ सोंथि खालामनो थाखाय एरेस्ट खालामनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थि संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै पुलिसनि मोनसे हानजाया 15 जुन खालारनि मोनायाव हटेल अरबिटआव सिग्रोमदोंमोन आरो हटेलाव अपारेशननि समाव पुलिस हानजाया हटेलनि गुबुन गुबुन खथाफोराव 7 लाइमोन आरो 8 हौवाफोरखौ मोनो। बिसोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय गावसोरनि आवथायाव लायो। पुलिसा सिग्रोमनाय समाव हटेलनिफ्राय गोबां सोंखारिजाथाव मुवाफोर जेरै जौनि बथल एबा बियारनि बथलफोरखौ जब्द खालामदों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि बे हटेलखौ देहा फालांगिजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव बाहायनाय जादोंमोन। आसामनि गिबिसिन फायार इन्जिनियार महरै शिबांगि सन'वालआ नङा, बर'नि फिसा पद्मा मुसाहारियासो। आसामनि गुबुन गुबुन मुंदांखा खौरां बिजोंनि गेजेरजों सदियानि थागिबि शिबांगि सन'वाल मुंनि सासे आइजोखौ आसामनि गिबिसिन फायार इन्जिनियार बिमुं फोसावनाय खौराङा नंखाय। आसामनि बड'लेण्डनि फिसाजो पद्मा मुसाहारि बिथाङासो आसामनि गेजेरावनो गिबिसिन फायार इन्जिनियार जानो हादों। बिथाङा आसामनिल' नङा, गासै सा सानजा रायजो एबा नर्थ इस्टनि गेजेरावनो गिबिसिन फायार इन्जिनियार जानो हादों, जाय 2023 मायथाइयावनो इन्स्टिट्युट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्सनिफ्राय फायार इन्जिनियार डिग्रीखौ फोजोबदोंमोन आरो आसाम रायजोनि गेजेरावनो गिबिसिन आइजो फायार इन्जिनियार जानो हादों। फारसेथिं शिबांगि सन'वाल मुंनि आइजोआ पद्मा मुसाहारिनि बोसोरथाम उनावसो 2026 मायथाइयाव फायार इन्जिनियार डिग्रीखौ फोजोबनो हादों। खौरां बिजोंनि गेजेरजों नंखाय खौरां फोसावजानायनि उनाव चिरां जिल्लानि काजलगाव सदर टाउननि सिङाव थानाय दाङाइगावनि थागिबि तानुराम मुसाहारि आरो दलि मुसाहारिनि फिसाजो पद्मा मुसाहारि बिथाङा गावसो गिबिसिन फायार इन्जिनियार डिग्रीखौ आबुं खालामदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा फोरमायदों दि गाव आसामनि गेजेराव गिबिसिन आइजो फायार इन्जिनियार डिग्री कमप्लिट खालामनाय आइजो, जाय 2023 मायथाइयावनो मध्य प्रदेशनि इन्स्टिट्युट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्सनिफ्राय फायार इन्जिनियार डिग्रीखौ फोजोबदोंमोन आरो दुलियाजानाव साख्रि मावदोंमोन। आथिखालाव बिथाङा अइल इन्डिया लिमिटेड फायार सार्भिसाव सिनियर फायार इन्जिनियार महरै साख्रि मावगासिनो दं। बिथाङा बुंबावदों, शिबांगि सन'वालआ NFSC निफ्राय फायार इन्जिनियार डिग्री मोननाय गिबिसिन असमिया आइजो जानो हागौ, नाथाय आसामनि गिबिसिन आइजोनि फायार इन्जिनियार नङा। पद्मा मुसाहारिया आसाम रायजोनि आरो सा सानजा एबा नर्थ इस्टनि गिबिसिन फायार इन्जिनियार जानो हानानै जारिमिन सोरजिदों। क'क्राझार जिल्लायाव हरसेयावनो हा माफियानि हिंसायारि जाथाय। क'क्राझाराव प्रेस कल'नि लुफुंनो नागिरनायखौ हेंथा खालामदों हा माफियाफोरा। थांनाय हरनि समाव प्रेस कल'नि लुफुंनो नागिरनाय हायाव थिंफोरखौ दानसिना खहा खालामो हा माफिया दुथांफोरा। बिटिसि सोरखारा क'क्राझार गौरां दैसा बारनानै लेबार अफिसनि साखाथियाव खौरांगिरिफोरनो प्रेस कल'नि लुफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ गोख्रों हेंथा खालामदों। सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा जाथायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। क'क्राझारनि खौरांगिरिफ्रा आरो हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों। हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव सौग्रावलायना सासे सुबुंनि जिउ खहा जानाय सुबुंखौ सीताराम दानवार होनना सिनायथिनाय जादों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय साहा बागान मुन्डा लाइनआव हाग्रानिफ्राय मैदेर फैनानै मानसिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाया जायो आरो बे जाथायाव मैदेरजों गाग्लोबजानानै सीताराम दानवारा जिउ गोमायो। आसाम ट्राइबेल खृष्टान क'अर्डिनेशन कमिटि आरो नेशनेल बर' खृष्टियान काउन्सिलनि जथाय खौरां मेल जादों। आसामनि गासै ट्राइबेल मण्डलिफोरनि गोजौसिन आफाद एबा आसाम ट्राइबेल क'अर्डिनेशन कमिटि आरो नेशनेल बर' खृष्टियान काउन्सिलआ JDSSM एबा जनजाति धर्म आरो संस्कृति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि
बिनुत कुम्बाङा आसामनि ट्राइबेल सुबुंफोरा खृष्टान धोरोम आजावनानै गावनि राव हारिमु जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैबो बावबाय बायदि बायदि रावजों सोंखारिनाय आरो आसामनि ट्राइबेल खृष्टानफोरखौ ट्राइबेल थाखोनिफ्राय दाननो बुंनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों आरो आसामनि ट्राइबेल खृष्टाननि सायाव नंखाय खौरां फोसावना समाजाव बेले बेजे गुलाय गुजाय खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। JDSSM नि आफादगिरि बिनुत कुम्बांखौ रादाब बिबुंथियाव नेशनेल बर' खृष्टान काउन्सिलनि आफादगिरि इनस बसुमतारी बिथाङा बुङो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।